Good morning लोगोफोर सुबह सुबह मार कुया फदा हेलौ फुंनि समाव खोमसिनो कुयाया फिथा मावनोसै थावनि मैया हरावनो देखादोंमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय जोंहा दा जानोसै नै बायजोआवनो मावनोसै फिथाखौ हरजों बेखिजा kuya sebagai shortar logoफोर सालोंनोसै everyone welcome back to my YouTube channel खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ आरो फिनखौ बरायनो थाखाय कुया फिथा हरनो लाग्रोसै आं लोगोफोर ओमफ्राय सानैसो मानसिफोरा मिथियाखै फिथाफोरानो जोंहा सालोंसै सिरायाव जायाखै दाबो बाबै ओरैबायदि सालोंसै दुन्दुलि नाय मोनसे जाग्रोनि आं साखिनि kuya kusigarda gudu pista zanamdı. Eta deklam jawab pista ya. Ara aku kecil mereka belakangnya. Ay cala tunga zina hayale. Ne. Macam sakit ni sih. Share lah. Bedanya. Mereka kau sini. Ida perlu tuh nih kok. Tadi beli nama Ida itu. Ada di mana foto di sini. Ya. Mana kok? Nanti share klub tuh ya. Kalau cita tuh banyak masih. Ini kurang masih. लोगोफोर मैयानि भिडिअ आंना एसे खान्दा जादोंमोन आरोना सर्ट जादोंमोन बेखायनो आं भिडिअखौ आपलड होदियासै ओमफ्राय खेबसेबाव आङो गोदानै लाफिनबाय आरोना ब्लगखौहाय ओमफ्राय खेबसे इन्ट्रडक्सन होबावनोसै एभ्रिवान वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल खुलुमबाय नोंथांमोनखौ आं मोनसे गोदान भिडिअ आरो फिनखौ बरायनो थाखाय आरोना लोगोफोर आङो दायो माने लाइ लाफा फोनो नागिरदों आरोना मैगं दुन्दियाबो ओमफ्राय दा आङो लाफा बेगरखौ फोनानै लानोसै आरोना ओमफ्राय नोंथांमोनखौ एसे सेयार खालामनोसै स' आसा खालामदों होननानै भिडिअखौ जोबजासे नायगोन होननानै सोर भिडिअखौ स्टार्ट खालामलांसै आरोना लोगोफोर एग्जाम में जाने वाला है क्या है आज सब्जेक्ट और ग्रामर 2 है पापा और मैंने पापा को 2 रुपए दे दिया सब करने के लिए बाइक दो बाइक आ गया है हमारे घर में ये लो सब कर रहा है ले लो 2 रुपए क्या कर रहे हो साइकिल सब कर रहा है ओमफ्राय नै लोगोफोर आङो दायो लाफा फोनो नागिरदों आरोना नै लाफाया आं निहिराव होना दोनखादोंमोन नै ओमफ्राय निहिरानो सिबाङासै बेखौ हुखनोसै आं दा आराम जाफिनदों नियाव खोना हरना रसि बेगरा बोरै गरदो फोनानै नायनोसै जोंबो माबोरै जायो जावनानै बेयावनो जावखानोसै
ओमफ्राय नै लोगोफोर इयो दुन्दिया बेगर आरोना नै दुन्दियाखौ आङो मोनायावनो सोमना दोनखादोंमोन ओमफ्राय नै इयो लाफा बेगरखौ आं रुखांबाय ओमफ्राय इयाव दालायाव माने अन माबानायमोन नालाय ओमफ्राय नांलाजोबबाय आरोना नै आखायाबो अनाव नांलाजोबबाय ओमफ्राय दायो आङो फोहैनोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय नै लोगोफोर आङो दाखालिनो जावग्लिनानै दोनदों आरोना नै ओरै बेराखाना दोनखादों नै फोआबाबो आं दाखालि जावनायखौ भिडिअ लादियासै आरोना लोगोफोर माबा आराम जावग्लिनानै दोनखादोंमोन नै ओमफ्राय इदि होथेना दोनखाबाय ओमफ्राय नैखिजा लाइ फोखांबायमोन आरोना ओमफ्राय दा नैखिजा लाफा फोनो नागिरदों स' आङो फोनोसै लोगोफोर थान्दालै लोगोफोर आङो दा खाबिनि मिल्क गैया येलो हाय बोलो क्या है आज आलू पगला है हमारा खा लिया है हमने लोगोफोर आं इयाव दोनदों आं इयाव फन नागिरदों देन्जार आंखौ नुनानै आंखौ मा खामानि मोननाय बेसेबा हिनजाव हिनजाव बबे लागै फोनाय बिगासे गायनो नुवाखै र' नङा जादों लाफा फानसै लाफा Ini berapa sih buka kok? Tahu. Kasih. Ini apa gue? Baik, kita lihat. Baik. Udah tuh. Di sana. Di sana. Ini birang lain ini. Bisa. Dengar kadang. Dia mah tuh. Ku pang bayang ada. Oke लोगोफोर नै आंनि केमेरा नै बिमोन आरोना केमेरा स्टेन्ड आंनानो बेयाव दोनदों आरोना आं केमेरा स्टेन्डखौहाय लोगोफोर आं बोखांना होबाय नै मा जायो नायनोसै ओमफ्राय लोगोफोर फिथा जाना बोरैबा मोनो नालाय ओमफ्राय नै मैद्रुखौनो रुनानै जानोसै आरोना सानजौफुआवहाय ओमफ्राय आं दा बासिनानै लानोसै दाबायदियावलाय मा ओंख्रि थाबावनो नङा होमबा लोगोफोर फिथा जानानै आंगायबाथाय मैद्रुसो जानांगौ बिराद मोजां मोनखायो फ्रेसनो रुनानै जानानै लानोसै फेसबुक प्रफाइलावलाय माथो सिख्लासो नुदों दुगै थांबाय लोगोफोरनि बिराद थान्दा गोजांबाय बिराद थान्दा मेथ' सलिटिउ बिराद फुयाखौनो लोगोफोर आं दा दसे उन्दुनोसै मोनानि 12 जाबायथ' र' 12 हो गया ओमफ्राय दा आङो बिराद गोजांदों नालाय न'आवनो थानानै नै दासो उन्दुना थानोसै दसे मैं तो गया लुटिया पुटिया करंट लगाऊंगा फेसबुकाव फल खालामबाय इन्स्टाग्रामाव मेसेज गेलेबाय वाट्सएपाव सानैजों लोगो हमलायबाय टिं टिं टिं